मा बुंगोन हाबाफारिखौ लानानै जोंहा दासिमाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथां धनेश्वर बर'आ बुंबाय जे फुरा 300 जन दिनै जयेन जाबाय दा खारनानो बेनो दिनै कंग्रेसआ पावाराव गैया सरकाराव गैया थाखा फैसा गैया बयबो बुङो गर्जना बे नाव बायनाय दोबैहां दोबैहां नावआव मानो गाखोहैखो कंग्रेसनि नावा दोबैबाय गर्जनाबो दोबैफासिगोन नाथाय दिनै गर्जना ओरैबायदि नेता ओरैबायदि लिडार जाया बोलोगोरा नोङो थांबाय थादो जाया बोलो गैया जाया लोरबां जाया दुखिया जाया निरह गर्जना बेजों गसङो दिनै बे कंग्रेसनि बायनाय नावखौ गर्जना मेरामत खालामबाय दोफ्रामबाय आरो बेखौ आङो जावजेननो हमबाय बे जावजेननाय नावाव दिनै चिराङाव स्टार्ट जाबाय बेनिफ्राय उदालगुरियाव सेकेन्ड टाइम 4 थारिखआव क'क्राझाराव गाखोबावगोन आरो बिनि उनाव बाक्सायाव गाखो सारा बिटिसियावहाय मोनसेल' बिकल्प बे जाहैबाय कंग्रेस बेनिखायनो रायजो राजानि बिकल्प जोङो आनजाद नायबोबाय बिटिसि बासिया नुबाय जे बिपिएफआ माबायदिमोन होननानै बिपिएफनि दिनै 17 बोसोर गभर्नमेन्टआवहाय 17 बोसोर थाखा फैसा गारि घोड़ा गासिबो दंजोबसेयावबो बिथांमोना गोथाङै गोथोङै जेनबाय बिजेपिजों जोगारजाबाय बिजेपिजों थगायजाबाय ओरैबायदि थगायजादों जेब्ला कंग्रेसजों दंमोन बिराद बाहालमोन बिपिएफआ मोजांमोन राजा बायदिमोन हाग्रामा सारा जेब्ला कंग्रेसखौ जोगारबाय बिपिएफजों बिजेपिजों थांबा बिजेपिया बिराद मोजां आथिंजों एरखोदावनानै जोख्लायनानै ट्रोब जोसन जाबाय दिनै ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव बिपिएफआ मिथिगौब्लाबो बिजेपिया गाज्रि होननानै बर'नि थाखाय मोजां नङा आन्चलिक दलनि थाखाय मोजां नङा थेवब्लाबो बिपिएफआ बिजेपिनि आथिं हमबाय थानांगौ मानो खारना बयबो रायजो राजाया मिथिबाय दिनै बिपिएफआ रायजो राजानि उद्देश्य गैला बिथांमोना गावसिनि पार्टी सेन्ट्रिक बेक्तिगत स्वार्थनि थाखाय जे बिजेपिजों नांथाबबाय थादों फारसेथिं इउ पिपिएलखौ बयबो मिथिगौ आन्दलनकारि गिलौ बालौ अख्रां गावजासे न' बदले न' रेस होनग्रा मानसिफ्रा दिनै नंखाय बाखाय थगायनाय सुक्ति दासिमबो बे मदद अफाफ्रा मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै बिनिख्रुइ देरसिन थगायनाय बर' जाथिनाव मा थाबावनो हागौ दा बेखायनो गासैखौबो मिथिबाय फारसेथिं बिजेपिया हारिखौ बोखावग्रा ट्राइबेलफोरखौ सुखुवा माइनरिटि मुस्लिमफोरखौ सैया ख्रिस्टानफोरखौ सैया उमुकफोरखौ सैया गासैखौबो सैया गासैखौबो गावस्रा गावस्रि खालामनानै ब्रिटिशफोर बायदि जोंखौ गोदोनायाव सेरनानै जोंखौ सासन खालामनाय मोनसे पलिसि दिनै गरिब दुखिया दाम बारा जाबाय थाव संख्रि फानलु जानाय लोंनाय गेस पेट्रल गासिबो दामा बृद्धि जाबाय जों हाला ओंखारनो रायजो जानो हाला गथ'फोरखौ फेदेरनो फोरोंनो हालिया बेबायदि थासारियाव जोंनो बिजेपिखौ मानो नांगौ बेखायनो अल इज गोल्ड होननाय बायदि दिनै भारतबासिनि भारत हादरारिफोरनि आसामनि आरो बिटिसिनि मोनसेल' आसा मोनसेल' उपाय मोनसेल' सिमां बेनो कंग्रेस बेखायनो जोङो रायजो राजाखौ कंग्रेसआव वेलकाम खालामदों कंग्रेसआ जाथि बासिया कंग्रेसआ हारि धोरोम बासिया कंग्रेसआ राव बासिया जोङो बयबो गरिब दरिद्रफोरनि लोगो जोङो भारतखौ नोंथांमोनखौ लानानैसो सिमां नोंथांमोना जोंनि सावगारियाव गैयाबा कंग्रेसनि सावगारिया कमप्लिट जाया बर'फ्रा गैयाबा कंग्रेसनि सावगारिया कमप्लिट जाया जाति जनगोष्ठी बयबो गैयाबा कंग्रेसआ मालाबाबो आबुं कंग्रेस नङा दा बेखायनो बे गासैखौबो नुनानै रायजो राजाफ्रा जेबो मोनाब्लाबो बिस्राफ्रा थाइसे फैसा मोनाब्लाबो गाव गावनि सिपिनि खरसा खालामनानै दिनै कंग्रेसआव लोब लोब जगदान होदों खोब बाख्नायजाथाव बिटिसिआव मा टारगेट फैबाय थानाय समाव जोंना डिजाइना खोब क्लियार नैबे सिगां मंगलदैमोन दिनै उदालगुरि डिक्लेयार खालामदों निस्सय आपत्ति दङ उदालगुरि जानो हागौ एसटि रिजार्भ फारसेथिं क'क्राझार दा बावहायथ' मोननै जाथियानो डिसाइडिं फेक्टर बर' आरो माइनरिटि मुस्लिम दा बर'फ्रा बिजेपिनो मानो होगोन बर'फ्रा इउपिपिएल बे थगायसुला गभर्नमेन्टनो मानो होगोन बर'फ्रा बेबायदि बिपिएफ स्टेन्ड गैयै पार्टिनो मानो होगोन आरो रायजो राजाफ्रा बयबो बुंसोलायबाय जोङो कंग्रेसनोसो होसिगोन खारन बिपिएफनिफ्राय देरहाब्लाबो बे सासेल' एमपिया मा खालामहैगोन दिल्लीयावलाय दा बेफोर जाहैबाय रायजो राजानि साधारन लेंगुवेज कंग्रेसआनो गभर्नमेन्ट दाखासिगोनबा जोङो कंग्रेसनो होनानै जोङो अर्जुन सारखौ देरहाहरनोसै आरो बिथाङा जोंनि रायजो राजानि बयनिबो हाबा मावगोन दा बे बर'निल' राव नङा मुस्लिमफोरनिबो राव आरो गासै बिटिसि बासिनि राव दा बेखौ नायोबा जोङो क'क्राझाराव कंग्रेसआ देरहागोना रोखा आरो नैबे उदालगुरि उदबि समस्ति थामहिनबा दरं बेहायबो कंग्रेसआनो देरहागोना रोखा जाबाय आथिखालाव कंग्रेस खारनानो बेनो खारन बिपिएफआ जेब्ला गभर्नमेन्ट दादोंमोन 17 बोसोर कंग्रेसआ स्टेटआव पावाराव दंमोन
जुदि सेन्ट्रेलाव गैयामोन थेवब्लाबो तरुन गगैदेबा बर'फोरखौ अनोमोन बर'फोरखौ मानियोमोन बिप्लबी जाथि आन्दलनकारि जिबि होननानै बिथांमोनहा जाथों दे बिथांमोनहा देरथों नङाबा एसामिसफ्राल' देरोबा जोंखौ मेगन सायो दा बेबायदि सुबिदाखौ कंग्रेसआ बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ अननानै होदोंमोन बे कंग्रेसनि आमोलाव दिनै बिजेपि फैनाय लोगो लोगो बिथांमोना जोंनि 6 शेड्युल जे मोनथाय बिटिसिनि खुंथाय बेखौ एखे थेर बेथेर धंस खालामबाय बे बिटिआर खुंथाय नंला बे आसामनिसो खुंथाय मोनफ्रोमबो पावारखौ आसामाव लांफिनबाय हिमन्त बिश्व शर्माया दा बेनिख्रुइ देरसिन खैफोद बर'आ मा थाबावगौ आरो फैबाय थानाय समावबा मा खालामबावो दिनैनि जे डिलिमिटेसननि डिजाइन बे डिजाइनखौ नायोब्ला भबिष्यताव बर'फ्रा आलादा रायजो बिनो हानायनिबो क्षमता थाहैनाय नंला दा बेफोरखौ सानफ्रोमबो दिनै दिन नुबाय थाबाय बर' हारिनि खैफोदखौ बिटिसिनि खैफोदखौ अब्ला रायजो राजाया माब्रैहाय इउपिपिएलनो होगोन मानोहाय बिपिएफनो होगोन मानो बिजेपिनो होगोन जेबो बिकल्प गैया कंग्रेसआनो मोनसेल' उपाय जानानै दङ बेखायनो बयबो रायजो राजाया कंग्रेसनो भट होगोन आरो बयबो रायजो राजाया मा गोरों मा रोङै मा गरिब मा धोनि कंग्रेसआव लोब लोब लैहोर गिर्जाब जइन जाबाय थासिगोन सिम्पोल रायजो राजाया गर्जन मसाहारि बिथांखौ फोथायो रायजो राजाया कंग्रेसखौ मिथिगौ जे कंग्रेसआ भारत रनसायग्रा भारत सोरजिग्रा मोनसे पलिटिकेल पार्टी बै समाव ब्रिटिशफोरजों सासन खालामजानाय समावहाय भारतआ मोनसे हादोर नङामोन आलदा राजानि आखायाव गुबुन रायजोसोमोन बे गासैखौबो खौसे खालामनानै जाथि धर्म बासिया जासे भारतखौ जोङो रनसायनाय बे कंग्रेस पार्टिया दा बिजेपिया जाहैबाय जाथिखौ रानो रावखौ रानो गरिबफोरखौ मुगैयो धोनिफोरखौल' धोनि जाहोयो दा बे खेथ्रआवहाय रायजो राजाफ्रा बुजिबाय दा बेनो मन्त्रआ बाबुफोर कंग्रेसनि मन्त्रआ बेनो जे कंग्रेसआ मोजां गरिब दुखिया आरो हादोरनि सेन्टिमेन्टखौ नायनानै रायजो राजानि थासारिखौ नायनानै बिथांमोनहा दाम बायदिसिनानि बेसेनखौबो बानायो कंग्रेसआ भारतनि मोनसे हादोरारि नेशनेल पार्टी आरो बेवहाय दिनै गर्जना सासे हादोर अनग्रा रायजो राजा अनग्रा आङो आन्दलनकारिमोन एबसुजों लोगोसे खालामफादों बिपिएफजों लोगोसे खालामफादों नाथाय आङो इउपिपिएलजों थाफायाखिसै खारना बेनो जे बिथांमोना दिनै सोरनिबा गलाम जानायाव गर्जना मानो थानो प्रमदआ रायजो राजाखौ दुखु होयोब्ला हाग्रामा बिथाङा रायजो राजाखौ दुखु होयोब्ला गोविन्द बसुमतारिया रायजो राजाखौ दुखु होयोब्ला गर्जनाबो आरोबाव दुखु होयोब्ला रायजो राजानाव सानाया बांसिन जागोन बेखायनो आङो आरो खनसेबाव बिथांमोनजों थाफानानै रायजो राजाखौहाय दुखु होनो कनफिउस होनो सानाखै दा बे जिनिसखौ रायजो राजाफ्रा आंनि खोथा बाथ्रायाव बयबो बुजिनो हादों बेखायनो बिथांमोना गर्जनखौ फोथायनानै कंग्रेसआव लोब फैदों दोलोनि जानानै फार्स्ट एन्ड फरमस्ट आङो बर' नेसनेलिज्मआ आंनि थाखाय फार्स्ट बेनि उनावहाय आं हादोर सिबिगोन कारन नेलसन मेन्डेलाया बे बाथ्राखौ बुंदों सासे गेदेमा सुबुङा मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो मोननै रेसपन्सिबिलिटिस थायो बे जाहैबाय गाव आरो न'खर बेनि उनावहाय समाज अर्थात हादोर दिनै गर्जना गाव बर'नि फिसाखाय आंनि न'खरा बर' आङो नायगोन बेनि उनावहाय आंनि समाज आंनि बिदा फंबाय न' असुंनि मानसिफोर आं हादोरखौ सिबिगोन दा बेवहाय क्लियार आङो मोननैखौबो बेलेन्स लानानै हारि आरो हादोरखौ सिबिगोन दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव जोबथा सोंथि साबेसे सुबुङा जयन जादों आरो मा दोलोनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों बावहाय बिजेपिनि गोबां दं आरो बेनिफ्राय इउपिपिएल बिजेपि आरो इउपिपिएलनि बांसिन आरो बिपिएफनिबो दङ गासै मोनथाम दोलोनिफ्राय फैदों आरो साफा सानै इदार उदार दंदेरो बिनि उनावहाय गासै 300 जन सासे भारतीय ट्राइबेल पार्टिनिबो आसामनि नैबे बिथाङा नैबेलायथो बिथाङा स्टेट प्रेसिडेन्ट बिजु गयारी बिजु नार्जारियाबो दिनै कंग्रेसआव फैबाय बिथाङा मोनसे समाव कंग्रेसखौहाय बिकल्प नुवाखै नाथाय गासिखौबो सालिजारि खालामनानै दिनै बिथाङा मोनथिबाय कंग्रेसआनो जोंनि थाखाय मोनसे राहा दिनै बिथांबायदि साननो हनो गोरों आसाम प्रदेशनि बिजेपिनि भारतीय ट्राइबेल पार्टिनि प्रेसिडेन्टआबो कंग्रेसआव जयन जानाया साधारन मामुलि खोथा नङा बिथांखौ लानानै गासै 301 दिनै कंग्रेसआव गुबुन दोलोनिफ्राय जगदान जाबाय उदालगुरियाव कंग्रेस हिसाबै बिराद लोरबां दहाय होनखादों जोंनि कंग्रेसनि नावा गमामायैनो गिजि गब्लं जाबायमोन गोदोहां जाबायमोन जोङो बेखौ मिरामत खालामनानै दाफ्रामफिननानै फोसाबनानै जावजेनदोंल' बे दिनै जावजेननायाव मानसिया गाखोदों लासै मास मोननै मोनथामावनो जोङो ब्लक मण्डल आरो बुथ कमिटिखौ दाजोबगोन बेबायदिनो जोङो एन्टायार बिटिसिआव कंग्रेसनि मोनसे दोहौआ काभार आप जागोन